गिबियावनो रायजो बड'लेण्ड खौरां नायनानै मोजां मोनग्रा साफ्रोमबो रायजो राजाफोरनो गोदान बोसोर बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। नोंगौ नैबे समाव आं दं कक्लाबारि समस्तिनि नैबे चौधुरीपारा हालामाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय हाबाफारि बावहाय आं दङ। दा बे समाव आङो जोंनि नैबे सिमला बा कक्लाबारि हालामनि मानगोनां MCLA सारनिफ्राय आं बैसागु बोथोरनि सोमोन्दै आं माखासे मानि बाथ्राखौ मिथिना लानो नाजादों। गिबियावनो सार नोंथांखौ जोंनि रायजो बड'लेण्ड खौरां खुलुमबाय। सार रंजालि बैसागु बोथोरनि सोमोन्दै मा बुंनो सानो सार? दिनै नैबे कक्लाबारि समस्तिनि चौधुरीपारा गामियाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 22थि जि रंजालि बैसागु फालिथाय आरोबाव जोंनि सिकेदखा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबनि गेजेरजों बेवहाय रंजालि बैसागुखौ फालिदों आरो मोनसे आलांगा मोसानाय बादायलायनाय बे हाबाफारिखौबो लानाय जादों। आं आसा खालामो फैबाय थानाय समफोराव दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि थांखि आरो नोजोर बिखेखकै दिनैनि दिनाव हारिमु आरो बर'नि जिखिनि आसार खान्थिफोर बे आसार खान्थिखौ हमथाना लाखिनाया आरो रायजो राजा बिथांमोननो मोनसे सांग्रांथि होनायजों लोगोसे थांनाय 15 दिनसोनि सिगांनिफ्राय मोनफ्रोमबो दख'राया हारिमु बिथिङाव मावबादा होनायनि जिखिनि फिथाइ बे फिथाइया दिनै बिथांमोना बेयाव मोननो हादों होननानै आं सानो। मानो होनबाथाय बिथांमोननि नाजानायावनो बर'आ मोनसे गेरेमसा मोनसे हारि जाना थांगासिनो दं आरो दुलाराय बर' फरायसा आफादानो जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसेल' आफाद जाय आफादा जाथिनि हारिनि मोनफ्रोमबो बिथिंनि जिखिनि खामानि बे खामानिखौ मावबाय थायो। दिनै बिथांमोना एखुथायै हारिनि गेजेराव मावबादा होनानै नैबेहाय रंजालि बैसागुखौ अपेन मोनसे मोसानायनि गेजेरजों फालिनाय जादों। आं आसा खालामो बिथांमोननि थांखि आरो नोजोरा जाहाथे जाफुङो। सार आथिखालाव गोबां गामि ओनसोलफोराव माखासे थासारिनि गेजेरजों सम बारहोहरबाय दं। नाथाय जों आथिखालाव माखासे हारिमु बिथिंखौ फोथांनानै लाखिनायनि अनगायैबो माखासे मडार्न जुगनि मेथाइ दामनानै जों मोसानायखौ नुनो मोनबोबाय थानाय जादों सार। दा बे बेलायाव सारा मा फोरमायनो सानो सार? थारैनो बे जोंनि थाखाय मोनसे गिख्रंथाव होननानै आं सानो। गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि गेजेराव हारिमु सिबिनायनि मुङै बा बैसागो फालिनायनि मुङै बै समाव खांसि दामनानै मोसानाय, खामा दामनानै मोसानाय आरो आथिखालाव बक्स दामनानै मोसानाय बायदिसिना हाबाफारिया जोंनि गेजेराव बा जोंनि समाजाव जाबाय थायो। आं सानो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जोंनि हारिमु आफादफोर दं। बै आफादफोरनि आरो रायजो राजानि मददजों आरो बायदिसिना समाजारि माखासे आफादफोरनि गेजेरजों आरो जोंनि गाज्रि थासारिनि मोनसे जि हारिमुनि अबस्था बे अबस्थाखौ फोसाबनो नोजोरजों थांनानै रायजो राजाफोरनो जोंनि हारिमुवारि दामग्रा आगजुफोरखौ फोरोंथाइ बादा होनानै बेबायदि हाबाफारिखौ खोमोरनो हागोन होननानै सानो आरो आंहा फोथायनाय दं रायजो राजानि सायाव देग्लाय बोथोराव बिथांमोना नैबेदि खामानि मावनायखौ एसेबाबो जानगाराव थागोन होननानै आथिखालाव गोदान बोसोर बैसागु सौफैनायनि सिगां मोनसे संक्रान्तिनि दिन बावहाय गोबां मोसौ थुखैनाय हाबाफारिफोरखौबो जों गोमालांनाय नुनो मोनदों सार। आरो लोगोसे माखासे दामजुनि दामनाय देनायाबो गोमालांनो हमबाय। नाथाय सार दानि जुगाव आसाम सरकार आरो गोबां सरकारनि नाजानायाव बर'नि जि माखासे दामजुफोर बेयो उदां महर मोननो हादों सार। दा बे बेलायाव जोङो माखासे दामजुआ रैखा मोनफिनदोंब्लाबो सार जोङो नैबे समाव जोङो बर' माहारिनि गेजेराव गंगोना दामनाय बेखौ जों गोबां खम नुनो मोननाय जादों सार। बेखौ फोथांना लाखिनो जाहैबाय जोंनि गेजेरनिफ्राय मोसौ थुखैनाय हाबाफारिया दा मोसौ थुखैनाया मानो जोबलांखो बिनि बाथ्राखौ फिननाय होनोबाथाय माखासे गोबां जाहोन थायो। बेनि गेजेरावनो गुबै जाहोना जाहैबाय जोंनि न'खरफोराव आथिखालाव मोसौ गैला। जायनि जाहोनाव मोसौ गैयैनि जाहोनाव मोसौखौ फुख्रि बारियाव लांनानै मोसौ थुखैनाय बा मोसौखौ थुखैनाय बे हाबाफारिया गोमालांनो हमदों। बेनि दायनिगिरिखौ सोरखौबा होननानै आं बुंनो नागिराखै। नाथाय जेब्लासिम जोंनि गेजेराव मोसौआ थाया अब्लासिम बे हाबाफारिया फैनाय नङा। ओंखायनो आथिखालाव गोदान मुगायाव हालेवनाय बायदिसिना जिखिनि बिगियानारि दिहुनथाय बे बिगियानारि दिहुनथाय ट्रेक्टर हेन्ड ट्रेक्टर बायदिसिना हाबाफारिजों बेखौ आथिखालाव जासै।
Ada kalkada tigo जो होता है ना जब अपनी या ना तो हर चीज और जो ya dunia terkait itu ko kasus juga juga orang lain nanti lagi termasuk itu itu balik lah kalau itu memang punya begini ini selesai atau kita jadi maka cuma ini tampil itu kemarahan itu sama jadi dibaca ini dia yang ini sudah kita nih mungkin bukan kita pengukuran cara jadi ini kami aku karena yang baik itu lah sampai ada juga ibu dengan sampai जों मोननैखौना बेसादफोरखौ जिआइटेक मोनबाय आरो बिनिफ्राय आसा खालामनो हायो सरकारनि गेजेराव जों जिआइटेक मोननायजों लोगोसे बै मोननाय जिआइटेक मोननायनि रोखोमनि बेसादफोर दं बे बेसादफोरखौ जोंनि समाजाव बोजबनानै लानो हानाय आरो जोंनि समाजारि दैदेनगिरि बिथांमोना बिनि सायाव मोनसे मावबादा बा सांग्रांथियारि मोनसे हाबाफारि लानानै गोबाङै बेखौ बाहायनायजों लोगोसे दामनो रोंनाय बाहायनो रोंनाय आरो बोजबनो रोंनाय आरो बेखौ माबायदि खालामनाय जायो बेनि सोमोन्दै मावबादाफोर होयोबा निसय गोमालांनो हमनाय जोंनि जिखिनि दामग्रा आगजुफोर बे आगजुफोरखौ जों हमथा लाखिनो हागोन होननानै फोथायना लानो हायो नोंगौ माबोरै समाजनि बाथ्रा ओनसोलनि सारादिनि माखासे जोंनि रांनि गेजेरजों मिथिनो मोनबाय बे बाथ्राखौ बिजों मिथिनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों हाबाफारियाव